खालामनांगौ आखाइजों बिना नै बिदि गावो नै बियो नैबेना Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै बे फुंजानिफ्रायनो आङो ब्लगखौ जागायनो सानदों थ' जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनैनि ब्लगावहाय नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हाय नोंथांमोना जाजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नै दा फुंनिफ्रायनो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनो सानदों आरोना दाबोनो आङो मोखांल' सुखांदों जेबो दुगैयाखै लोबाखै दा दुगैनांगौ लोबनांगौ थ' दिनैनि ब्लगावहाय नोंथांमोनजों आङो बायदिसिना शेयार खालामनायजों लोगोसे ओमफ्रायहाय माने जोंहा न'आवनो दिनै मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोना माने ओंखाम रुनाय माइरं रुनाय होननानै बुङोना माइरं रुनाय जायोना ओमफ्राय बे माइरं रुनायखौहाय माने ओरैनोथ' देहानि थाखाय बयनिबो थाखाय मोजांखा ओरैनो सुगार गोनांनो ब्लाड प्रेसार हाइ ब्लाड प्रेसार गोनांनो बेफोरनि थाखायबो मोजांखा आरोना ओमफ्राय फिसालानोबो जाहोनाय जायो मानो होनबा बेना कनस्टिपेशना बेनि थाखायहाय जाहोयो आरोना बेबायदि माइरं रुनायखौ जायोबा माने माबा जायो बांद्राय प्रब्लेम जाया बेखायनो बेखौबो जाहोदेरनाय जायो प्लास बाबु गेदेराबो बेखौ जानो मोजां मोनो माइरं रुनायखौहाय ओमफ्राय ओरैनो बयबो जायाबाबो माने बाबाया जानो सुखुवा होननानै बुङो आरोना ओमफ्राय जोंथ' गासिबो मोजां मोनजोबो बेखायनो सब समायथ' बायनानै जाहोबाय थायोमोन फिसालानोबो बायनानै जाहोबाय थायो ओमफ्रायहाय दिनैहाय बेखौनो न'आवनो बानायनानै जानोसै होननानैहाय खालामनो नागिरदों आरोना थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगाव आङो बेखौबो शेयार खालामलांगोन मारै खालामो स्टेप बाय स्टेप दा नोंथांमोनाबो आंजों थौबाय थाबानो जाबाय जुदि न'आवहाय सोरबाया मेरलायानो सोरबाया बानायनानै जायै जानो हागौ ओमफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव बांद्राय जायागोन बिदिखौहाय माने बांसिनानो जाया बायनानै जायोबाबो ओमफ्रायहाय माने दस्रा जाथिफोराहाय बे सावथालफोराथ' बिराद जायो बिदिखौहाय माइरं रुनानैसो जायो ओंखायनो दिनै नोंथांमोनाबो जाय न'आवनो बानायनानै जानो गोसो बेबायदि जेनेबा देहानि थाखायथ' मोजां नालाय बियो ओंखायनो बानायनानै जानो गोसोब्ला नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन आरोना सोलोंनानै बानायनो हागोन मारै खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोनजों दिनै शेयार खालामलांबाय थागोन आरोना थौदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै दिनै मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजोंहाय नायलांबाय थाबानो जाबाय दे थौदो नै बे मैया नै बिसोर मोननैया मैया सोमनानै दोनखानायमोन बे माइफ्राहाय नै बे मोनसे बटिकनो नैबेनि दैखौ गारबाय आरोना बेनि दैखौ गारबाय बेखौ गारथ'वाखै नै दासो गारदों बेनिखौबो ओमफ्राय बेनिखौ गारनानैहाय नै मा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओंखामसो दौगासिनो आं बेनो ओमफ्राय बे हेल्पारा फैबाय नालाय दा बेजों खारफालागासिनो नै बेयावहाय अर जरायनो नागिरदों बेनो मैयानो खालामनानै दोनखाबाय बेखौ इथा जाबनानै दोनखाबाय आरोना गोजौनो बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे बे सोमनायानो गावहासो सिगां नै बेयावहाय होनोसै ओंखाम जानायाबो ओमफ्राय दैया बे सोमनायनि बे सुगारखाबाय नालाय गोदियाव दङ जाहैबाय बिदि एक्सट्रा होदेरा आरोना आयै बेखौ सं होनसै माइखौ नुबाय दांलाबायलायबाय हनै बाबा बेखौबो दै गारनोसै नै सासिम बुरजा दङमोन ना नै बेखौनो होनानै बानायदों बेखौनो गारनानैहाय बे दैखौनो माइ बे गारनानैहाय एसे दोनगोन गोदिनो थानाय बायदि जाखाबाय आरो गोदि थानाय बायदि नै गार होनदों दै गार होनदों आबौ नामखौलाय बावनो सोंदां अबहाय नांदों ए बाव नांदों मेगनाव उखुन्दैया खाथियाव थावनो नाङा ना खाथियाव थानो नाङा मोननैबो होबाय गासिखौबो अरा जोगासै नै सिथ्रिजों खोब्बाय
नोंनो फिथा बानायदों नै आबैमोनाबो आबौमोनाबो फिथा जानोसै नोंहाबो फिथा जादो दे जायो दा फिथा औ नाम जानोसै दा जानोसै दे औ फिथा आं जादो दे जायथां आबैनाव बिहरदो थां आबै फिथा हर होन नै फिथाया नै फिथा जानोसै न आयौ नोंहा जादो बिसनो थुल होदो औ जादो न जादो आखाइ सुनांगौ र' आखाइ सुनांगौ औ जानोसै र' औ गुदुं औ गुदुं दांनायलाय आयौ गुदुं नाङो औ आखाइयाव नांदों आयौ नै बेयाव जानोसै नो जिरायदो आखाइ सुनांगौ र' आखाइ सुनि र' गुदुं आयौ नै दाङोबो आबौ आंनि फिथा आयौ आयौ जिरायदो गुसु खालामसै दे उफ होनदो न औ दे उफ होनदो गुदुं र' आं उफ होननि दे आया फावा अर सुनांला ए बेयावहाय बेखौ दोनगोन কি হবা লাগে এটা এটা এই যে ফাটছে এই যে এসে গাওনাंगौ नो बिदि गिदि ना अल्प আছে गावनांगौ आं दाबोनो जेवारि सावनो मोनाखै दाबोनो फुंनि थाखाय बेखायनो एसे बिबार खानानै लाग्रोनि आङो गेटआ बिदि गालांबानो माबायो बोरमा हाबफैयो बिबौ फिसौआनो गालांलायबाय बिसोरो सेस ओरैनोबा जै माबाबाय हाबफैबाय नै जाजोबनानै नै बे गैला जाजोबनानै खामानियानो जानाय बिसोराबो माथो खालामनो नुबाय नालाय जाबाय ओमफ्राय नै बियो ओरै दबजोब्बायमोन ना गासिबो लामाजोंहाय नांफैजोब्बायमोन बेखायनो बेखौहाय बेबायदि ओरैनो बाबानि फाव दान्दा गायलाबायनानै दोनलायबाय आरोना बेबायदि गोजौ जानानै थाबाय नै बेखौ बे बिबार बारगाबाथाय दाननानैसो होनांसिगोन आरोना गाहाय जानानै थानायनि गाहायावसो बिराद मोजां नुयोना बेबायदि गोजौबाथाय माने गेटआव गायबासो मोजां बिदिबाथाय गोजौ जाबाथाय ओमफ्राय बेबायदि ओरैनो जेबो गैयाबाथाय गेट गायाबाथाय बेबायदि दानस' होबाय थानानै गाहाय खालामबासो मोजां नुयो आरोना दा बेखौहाय बे बिबार जोब्बासो खालामनो हागोन बे थाथोंसै एबार बिदिनो उपाय गैया नै बेयाव स्राव दोनबाय दै गहोनांगौ ना दै जाखिनि थायो बेयावहाय फेनलानानै दोनबाय आरो नै माबायदि जाखो नै र' मामाया नायलाय नै माइया माबायदि जाखो नै एम्फौ नै बिदि गावो नै बिदि गावो नै बिदि गावो नै बेरगावजोब्बाय एसे बेरगावजोब्बाय आरो ओमफ्राय बे मोजां बेरगावाबाथाय गाज्रि जायोनो माइया ओंखायनो माइरङा र' नै बेना बिदि खामानि मावबाथाय बिदि गाबनाय हुदा दं बेहा औ ना सारहैनोसै ना सारसै ना जानोसै ना ओंख्रि जानोसै फुख्रियाव ना सारनो नागिरदों बेखायनो नै फुख्रियाव फैदों जोङो बेसेबां बुरजा ना मोनो बुरजाथ' नांखाया ओरैनोबाबो माबेसे नांगौ माथाम माब्रै साब्रैनि औ ना आयौ हनै फुख्रिया माबायदि कालार जानानै दङ फुख्रिया जोंना
गोथां जाजोब्बाय बोराय जाबाय फुख्रियानो नायानो देरनो रोंला एफाराबमानि माने मानसिफोरना गिदिर गिदिर देरो जोंना नायानो देरला बेयाव फिस थायो अ नै सोरनिबा बोरमा फैलायबाय नै सारनो हायैनि बाबाया बेखौसो सारहोदों हाजिराखौसो सिनस्रिया दाबो गेटा माबा जाजानो गिदों आरोना दाबोनो मोजां जाजोबाखै नालाय बेखायनो ओमफ्राय बारा मोजां रोङा मा थैनायसो इसोर हनै जिबौ थैनाय दङ आया किल' बाल' ओइ जिबौआ जिबौ हनै थैमारनाय दा थोस नै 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 थौ आं गिबायलै बेजों जिबौ थायो बे औवा बारिनिफ्राय फैयो बेजों फैजाया जानला मोनला मोनामबायहाय जिबौआ मोनामबाय नै एम्बुलरफ्रा आयौ गोदो बिदिखौनो बिदि खाथियावहाय नै बिदियाव हाखर जावलायनानै हाखर माबालायनानै जि बिदियावहाय खाथियावहाय हाखर खालामसै बिदिखौ जि सोनानै दोनसै नामा अयनाय बादानो फोथैनाय जोबनायसो जायोमोन ओमफ्राय नायगोन बेसाराफोर माबायदि मा गेलेलाबायोमोन गोदो उन्दैफ्राव दाना बेयाव नै दै सराव होखांबाय ओमफ्राय दै सराव होखांनानै नै दाना बेखौहाय बे माइखौहाय नैबावहाय फोरानसिगोन आरो नैबावहाय बेयाव फोरानसिगोन नै माइया बेयाव लाबोनानै लामजोब्बाय बेखौ दिनै सानसे लामबावगोन ओमफ्राय गाबोनबो लामगोन ना बाबा गाबोनबो लामगोन ना बेखौ मोजाङै ओंख्रिया लोगोफोर नै लाहार फाहारबो जागासिनो नैबे लाफाखौ मैद्रु खालामसै ओमफ्राय ना दहाय सारनाया नै बेखौल' मोन्दों सारनोनो रोङा बेसारा बेखौ बाथोन देनोसै नैबाव दङ दालि जहल ओमफ्राय नै आङो आलु हादोंमोन आलु बरथा जानो होननानैहाय ओमफ्राय दा थोनाय नङा बियो आलुआहाय बेखायनो दखानाव लायदेरबावनोसै आं ए फावा नोंना नै बिदि बे सिंनियाबो माबानायनि आखाइजों बेबायदिबो गेजेर गेजेर खालामना होनांगौ आरो फेनलाना होनांगौ जेरै एवोना माइखौ बेबायदि आखाइजों खालामना होबाय नै बिना ini dah kamera salah manusia ini kamu nak beritahu be dah नै ओरै खालामनांगौ आखाइजों बिना नै hनै बिना बे दान्दा बे माबानाया होस'नाया बेखौनो आङो सोलायहोनो सानदों आरोना माने आयौ मेंगुलायबायसो नैबे ओरैनो बेनि थाखायल' जादों नालाय दा बे जिनिसखौ दोननो थाखायनो थारमाने बिबार दोनग्रा जिनिस दङ ओमफ्राय बेखौ आलायदेरनानै दोनफानोसै होननानैहाय आङो नैबेखौहाय गोरा ओइ मानो थांलायखो नोङो बेखौ सोलायनांगौ आरोना दा बेनि थाखायनो नै औवा लाबोदों नै औवा दाननानै लाबोबाय बेनि थाखाय गिदिर गिदिरनो मथा मथा नै बेखौ फुथुगोरथ'लायबाय आङो भिडिअ खालामदों दा नायबाय है जाबायना
नै थियारि खालामगासिनो दं आंहाबो उन्दुओंखारलायबाय फिसाज्लाखौ फुथुबोखांबायमोन आङो उन्दुगासिनो बे दानो सिरि मोनगोन बे आं गैयाबाथाय मारै मारै खालामगोन होननानै नायफैदोंमोन आं बेखौनो नै माबाजोबनानै दङ बेखौलाय मानोथो खेवाखै बिदि समान जाबाय जायाखै नै एसे गाहायसो दोन माथो बिजों ना बेनो बिदि खागोन बै औवायसो ओरै गोजौ नैबे ओंखायनोथ' बेनो गोजौ जाबाय नै दहाय बे औवाया दहाय फुङावसो फिसा सामोन ना दा नै गिदिर गिदिर लागायजोब्बाय आरो ना गिदिर देरबाय नामा ओमफ्राय नैबे जिनिसखौ लागायनो लुगैनानैनो बेखौ लागायनो लुगैनानैनो बे गिदिरखौ होनाय जाबाय आरो बेखौहाय नै औवाया गिदिर गिदिर जाबाय दहायथ' फिसा फिसामोन नालाय बे लाखिनो हानाय नङामोन ओंखायनो नै बेखौ बानायबाय दा बेथ' बायनानै लाबोखानाय दाख्लैनो बेखौ दोननो थाखायनो लोगोफोर लुगा बेबायदि जाबाय आरो ना दा बेखौहाय नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे बेखौ होबाय बेनि थाखायनो बेखौ गिदिर गिदिर गायसनफिननाय जाबाय आरो ना नङाबा फिसा फिसासोमोन ना ओमफ्राय फिसा फिसाबा बेफोरखौ दोननो हानाय नङा बिराद गिलिर गिलिर जायो बियो बेखायनो बेखौ होनाय जाबाय आरो ना ओमफ्राय नै बियो दाख्लैनो लाबोखानायमोन बे माबायाव थांबानो मा होनना बुङो नार्सारियाव थांबानो ओमफ्राय बियो दामा 200 ना बेसेबांबा लादोंमोनदां ओमफ्राय नैबे 150 ना बेसेबांबा लादोंमोनदां बेबायदि बिदिमोन ओमफ्रायहाय नैबेहा गोलाव आरो ना ओमफ्राय बेहा थुमफ्रुबाबो बेहा गोथौ जिनिस थायो औ रमानि ओमफ्राय नै बेहा बिदि होमबा लोगोफोर दिनै बेखिनियानोसै बेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन औ बन्द' खालामसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं होनदो बाय बाय होनदो औ बाय बाय दोनथ'नोसै बाय बाय भिडिअ